गोजोन फुंबिलिनि खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं फिन खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। बैसागु खुंनाय आरो जायखिजाया गेदेर मेल खुंनायखौ हेंथा होदों चिरां जिल्ला खुंथाया। गोख्रैयै कभिड-19नि गोसारफिननायखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला खुंथाया सांग्रां जादों, जायनि थाखाय चिरां जिल्लायाव बैसागु खुंथाय आरो जायखिजाया गेदेर मेल खुंनायखौ हेंथा होदों आरो बे बिथोनखौ फालियाबा सेक्सन 51-60 अफ द डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 आरो इन्डियान पेनेल कड सेक्सन 188 नि गेजेरजों राहा लानाय जागोन होन्नानैबो फोसाव बिलाइनि गेजेरजों मिथिहोदों। लोगोसे साफ्रोमखौबो कभिड-19 नि आयेनखौ फालिनानै सोलिनो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि दासान्दि चिराङाव गासै 127 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जाबाय। बेनिखायनो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों, जाहाथे थासारिया आरोबाव गाज्रिसिन जाबावनो खाबु मोना। क'क्राझार जिल्लानिफ्राय फिन गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे बेफ्रुग्रा हमनो हादों आरो बेफोर हाथियारखौ गोदानै जोनोम मोननाय NLFB आफादनो गथायहैगौमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। मोनसे स्रेड खौरांनि सायाव बिथा खालामनानै 31 बेटालियन SSB गसाइगाव आरो आसाम पुलिसआ जथायै कसुगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय रिपु रिजार्भ फरेस्टआव अपारेशन खालामदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 23 एप्रिलनि मोनाबिलि 7:30 रिंगासोनिफ्रायनो रिपु हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन आरो मैया फुंनि 6:30 रिंगासोआव रिपु हाग्रा ओनसोलनि नबीनगर गामियाव हाथियारजों लोगोसे माखासे बेफ्रुहोग्रा हमनो हादों। हमनो मोननाय हाथियारफोरा जाहैबाय मोन 87 जिलिटिन स्टिक्स एबा बेफ्रुहोग्रा, मोन 200 डिटेनेटर्स, गंनै हादरावनो बानायनाय राइफल, गंथाम 9mm पिस्टलनि मेगजिन, थरसे चाइनिज ग्रेनेड, इलेक्ट्रिक तार, मोनब्रै 12 भल्टनि बेटारि, मोननै प्रेसार कुकार आरो गंनै रुवा। मख'नो गोनांदि 31 बेटालियन SSB गसाइगावनि डिपुटि कामान्डेन्ट एल निपाथय सिं आरो IPS अफिसार सौरभ गुप्ता बिथांमोननि दैदेननायावनो बे हान्जा सिग्रोमनाया जादोंमोन आरो खौरांनि बायदिब्ला सिग्रोमनाया दासिमबो जागासिनो दङ। कर'ना भाइरासनि नैथि दोहौजों भारतनि राजथावनि दिल्लीयावनो बांसिनै गाज्रि गोहोम खोख्लैदों। दिल्लीनि गिदिर गिदिर देहा फाहामसालिफोरावनो अक्सिजेननि आंखाल जानायनि थाखाय गोबां कभिड-19 बेरामिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। थांनाय सानसे सिगांसो दिल्लीनि सारगंगाराम देहा फाहामसालियाव अक्सिजेन आंखालनि थाखाय 25 बेरामिनि जिउ खहा जादोंमोन। दा आरोबाव दिल्लीनिनो जयपुर गल्डेन देहा फाहामसालियाव अक्सिजेन आंखालनि थाखाय 25 नि जिउ खहा जाबावबाय। बेनि अनगायैबो बे देहा फाहामसालियावनो 215 सुबुंखौ गाज्रि थासारियाव दं होननानैबो मिथिहोदों फाहामसालिनि मेडिकेल डाइरेक्टर डक्टर DK बालुजा बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि सोरखारा बेरामिफोरनि थाखाय जयपुर गल्डेन देहा फाहामसालियाव 3.5 मेट्रिक टन अक्सिजेनखौ थांनाय शुक्रबारनि बेलासिनि 5 रिंगायाव दैथायहरनो गोनांमोन, नाथाय बे अक्सिजेना सम मथे सौफैयैनि थाखायनो देहा फाहामसालिनि 25 बेरामिफोरनि जिउ खहा जादों। दिल्लीयाव अक्सिजेन आंखाल जानायनि थाखाय दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवाल बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सायाव अजद दैखांनानै बुंथिदोंमोन दि रायजोआव जेसेबां अक्सिजेन नांगौ बेखौ मिरु सोरखारा दैथायहराखै होननानै। बेखौ लानानै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिन होफिनदों दि थांनाय बोसोरनि कभिड-19नि थाखाय गाज्रि थासारि जाखांनायनि उनाव आसामाव दासिम 8 अक्सिजेन प्लान्ट खालामबाय आरो 5 अक्सिजेन प्लान्ट खालामगासिनो दङ। नाथाय दिल्ली सरकारा दासिम मोनसेल' अक्सिजेन प्लान्ट बानायदों, जेराव मिरु सोरखारा थांनाय डिसेम्बर 2020 मायथाइयावनो दिल्लीयाव 8 अक्सिजेन प्लान्ट बानायनो थाखाय PM केयार्स फान्डनिफ्राय रां हरदोंमोन आरो बियो गासैबो दिल्ली सरकारनिसो जेन्नाय होननानैबो टुइटारनि गेजेरजों टुइट खालामदों बिथाङा। बिश्वनाथ सारियालिनि सिङाव थानाय सेलेखाथि ओनसोलनि आसाम अरुणाचल सीमा दिप्लंआ हाग्रा बिफाननि सिङाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' रायजो राजाफोरनि हाखौ सेनो नाजादों अरुणाचलनि थागिबिफोरा। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला बे हाया आसामनि सिङावनो गोग्लैयो आरो थांनाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बर' रायजो राजाफोरा दिप्लंआ हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ लाफानानै आसाम अरुणाचल सीमानि हाग्राखौ एवस्रांनानै बायदि आबाद मावनानै जाबोदोंमोन। नाथाय माखासे जेंनानि थाखाय बिथांमोनहा थांफिनदोंमोन आरो बोसोरनैसो थाथ'नायनि उनाव फिन बिथांमोनहा बे सीमायाव आबाद मावनो थाखाय फैफिनदोंमोन।
बेयावनो अरुणाचलनि माखासे सुबुंफोरा बिथांमोनखौ हेंथा होदों आरो आसामनि हाखौनो गावसोरनि हा होनानै लादों। बेयावनो हाखौ लानानै बर' बिथांमोन आरो अरुणाचलनि माखासे सुबुंफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थेयाबो जादों होननानै मिथिहोदों बिथांमोनहा। जाथायनि सायाव खौरां लानो थाखाय बिश्वनाथ जिल्ला एबसुआ थांनानै खौरां लाहैदों आरो हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय हाग्रा बिफान आरो अरुणाचलनि माखासे सुबुंफोरजोंबो रायज्लायदों होननानैबो मिथिहोदों बिश्वनाथ जिल्ला एबसुआ। थांनाय 21 एप्रिलाव आलफा आरो NSN उदखारि हान्जाजों लांखारजानाय ONGCनि 3 मावथिनि मादाव 2खौ रैखाथि बिफाना रैखा खालामनो हाबाय। रैखा मोननो हानाय 2 ONGCनि मावथिफोरनि मुङा आलकेश सैकिया 28 बोसोर बैसोनि आरो महिनी महन गगৈ 35 बोसोर बैसोनि। मख'नो गोनांदि इन्डियान आर्मी, आसाम राइफल आरो नागालेण्ड पुलिसा जथायै नागालेण्ड रायजोनि मन जिल्लायाव हरनि समाव अपारेशन खालामनानै आलफा आरो NSN जों लांखारजानाय 3नि मादाव 2खौ रैखा खालामनो हादों। रैखाथि बिफाना अपारेशन खालामनानै 2 ONGCनि मावथिखौ रैखा खालामनानै लानानै फैखांनायनि उनाव आलफाया इमेलनि गेजेरजों माखासे खोथा फोसावफिनदों। आलफाया फोसावनाय बायदिब्ला इन्डियान आर्मी, आसाम राइफल आरो नागालेण्ड पुलिस गासै 500सोआ नागालेण्ड मन जिल्लानि टकक सिंघुआव आलफाफोर थानायाव मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 2:30 रिंगासिम गुलि गावफैदोंमोन, जेराव आलफा आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायनायबो जादोंमोन। आलफाया बुंथिबावनाय बायदिब्ला रैखाथि बिफान आरो आलफानि गेजेराव गावलायलायनाय जानायाव लांखारजानाय 3खौ मन जिल्लायावनो नागारनानै गालांदोंमोन। बे बेलायाव रैखाथि बिफाना 2 लांखारजानायखौल' उदां खालामनो हानायनि सायाव बुंथिदों दि जानो हागौ गुबुन सासेया गावलायलायनायाव जिउ खोमानो गोनां जाबाय, नङाब्ला रैखाथि बिफानानो दोनखुमादों। बेनि अनगायैबो बेफोरनि गासै दायखौ आलफाया ONGCनाव जाबसिननानै ONGCनि थाखायनो बेफोर जानो मोन्दों आरो बेनि फिननायखौ आलफाया गाज्रियैनो होगोन होननानैबो हुमखि होबावदों। मख'नो गोनांदि लांखारनायाव आलफाखौ मदद खालामनाय 15सोखौ दासिम आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। भारत चीन सीमानि साखाथि उत्तराखन्डनि चाम'ली जिल्लानि नीति भेलि हालामाव बरफ गिसिगानायनि जाहोनाव 8 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 38 गोमानानै दङ। बेजों लोगोसेनो 384 सुबुंखौ रैखाबो खालामनो हानाय जादों। रैखा खालामनो हानाय 384नि मादाव 6खौनो गाज्रि जोखोम जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। रैखाथि बिफान SDRFआ फोरमायनाय बायदिब्ला बरफ गिसिगानाय जायगायाव सिमानि लामा दंमोन। बे सिमानि लामायाव दालां लुनायनि खामानिया जागासिनो दंमोन आरो दालां लुग्रा मावथिफोरनि 2 केम्पबो दंमोन, जेराव 430 लामा बानायग्रा सुबुंफोर दंमोन। लोगोसे सानबा सिगांनिफ्रायनो बे जायगायाव बोथोर गाज्रि जानानै बार, अखा, बरफ गोग्लैबाय थादोंमोन, जायनि थाखाय बरफ गिसिगानानै 8 सुबुंनि जिउआ खहा जादों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि गान्दाखौ बुथारनो फैनाय सिखाव फलान 2खौ जख्लाबन्दा पुलिसा हमनो हादों। हमजानाय सिखाव फलाननि मुङा सामुगुरिनि आमिनुर मुस्ताफा आहमेद आरो राफुल आमिन। मख'नो गोनांदि बिसोर 2 सिखाव फलानखौ थांनाय 2016 मायथाइयावबो बे एखे दायावनो पुलिसा हमदोंमोन। बेनि अनगायैबो जख्लाबन्दा पुलिसा सप्तासेनि गेजेरावनो काजिरङायाव गान्दा बुथारनो फैनाय 5 सिखाव फलानखौ हमनो हादों। COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै सिक्किमनि गासै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि फरायसालिफोर, प्राइभेट एडुकेशनेल इनस्टिट्यूट, इउनिभार्सिटि, कलेज, कचिं इनस्टिट्यूट आरो हस्टेलफोरखौ 31 मेसिम बन्द खालामनो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि फरायसालियाव 50% फोरोंगिरिफोर आरो स्टाफफोरा थांनो नांगोन। सिक्किमनि अनगायैबो अरुणाचल प्रदेशआवबो सोरखारा सोरखारि नङै फरायसालि, कचिं सेन्टार आरो हस्टेलफोरखौ 26 एप्रिलनिफ्राय 31 मेसिम बन्द फोसावबाय। महाराष्ट्रआव सेनिटाइजार लोंनानै 7नि जिउ खहा जादों। बे जाथाया महाराष्ट्रनि यवतमाल जिल्लानि वानी गामियाव जादों। जाथायनि सायाव पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला लकडाउननि थाखाय जौ दखान बन्द जानायलाय वानी गामिनि माखासे सुबुंफोरा सेनिटाइजारखौ लोंदोंमोन। बेयावनो बिसोरनि अदेबानि 7नि जिउआ खहा जादों। एक्सपार्टआ बुंथिनाय बायदिब्ला सेनिटाइजाराव 70% एलकहल थायो, नाथाय बे एलकहला एक्सटार्नेल इउज एबा बाहेरायावसो बाहायजायो आरो बेखौ लोङोब्ला देहायाव खहा खालामहोयो। COVID-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय गुबुन रायजोनिफ्राय आसामाव हाबफैनाय गासैबो दावबायारिफोरखौ COVID-19 टेस्ट खालामनांगौ आरो टेस्ट खालामनायाव नेगेटिभ ओंखारोब्लाबो 7 साननि थाखाय हम क्वारेन्टाइनाव थानांगोन होननानै आसाम सरकारा आयेन बानायदोंमोन। दा बे आयेनखौ गोख्रोङै फालिहोनो थाखायनो गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरा हम क्वारेन्टाइन थादोंना थायाखै बेखौ नोजोर लाखिनो थाखाय 3 गेजेरावनो मोनसे कमिटि दानाय जागोन होननानैबो बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा।
मख'नो गोनांदि गामि ओनसोलाव नोजोर होनो थाखाय गामिनि गावबुराजों लोगोसे समाजनि माखासे सुबुंफोर आरो टाउन ओनसोलाव समाजनि माखासे बिबानाव थानाय सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे कमिटि दानानै बिथांमोननो बिबान होनाय जागोन होननानैबो मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि दासान्दि आसामाव गुबुन रायजोनिफ्राय बाय रड, बाय ट्रेन आरो फ्लाइटजों गड़ 4,000सो मानसिफोरा सानफ्रोमबो फैगासिनो दङ। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा फुंनि समाव सानफ्रामबो खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।